माने दहायनिफ्राय बुखिबाय थादों रेकर्डिंखौनो खालामाखै क्या बात है Oh my god. Hello guys, welcome back to my YouTube channel NB Films. दिनै आं थांगोन गुवाहाटीयाव जों आंनि अफिसाव ओमफ्राय आरो मिथिंगा आब'खौ लोगो हमगोन इनि मोननैसो खामानि पेन्डिं जाना दङ दा बिनि थाखायनो जों थांनो नागिरदों रेडि जाबाय दा गानबाय ओमफ्राय जों अफिसावबो माने दिनै माने 31 साबमिशन दङ नालाय बिनिखायनो माबा बुस्थुफोरखौ साबमिट खालामजोबनो सान्दुं गोसा जागोन खिन्थु दिनै स' नायलांबाय थादो गाइस ओमफ्राय माने निमाहा बिनाय थाबाय बिराद गोबाव माने आं भिडिअ लाबोनो हायाखैमोन माने खामानियाव बेस्थ' बिजा खामानि मावनाय माने बिदिनो बेस्थ' जानायखायनो आं भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन स' दिनै नायबाय थादो आंनो देखायलांबाय थागोन स' आं दा दंफायो ड्राइभारा दादार नामथ' কৈ দিয়া हेलो प्रदीप न प्रदीप इयो नागारजुलिनो आदाया ओमफ्राय दिनै आं इदो थांफासिगोन गुवाहाटीयाव स' नायलांबाय थादो बोला जों दा मथंगा मोनफैबाय इयाव एसे ब्रेकफास्ट खालामनानै थांनोसै ओ भाई चलो आ जाओ मा जायो फाइनली आंनि सा मोनफैबाय आं सा लोंसै बिहा मिस्टिजों पुरि जाबाय आं सा लोंगोन माने फुङाव ब्रेकफास्ट खालामना फैखादों नालाय आङो बेखायनो स' अनलि चाय स' फाइनेल दा आं सा लोंखांबाय दा खायथाखसं हा आं दा फैसा होनानै थांसै आमार किमान हल पुरा सा एटा मिस्टि एटा आरो पुरि 37 Wait a minute. Who are you? तालपुरनिफ्राय थांसै दा जोङो बल जों दा रङिया मोनफैबाय रङियानिफ्राय नै दा हाइवेआव गाखोनोसै थांफिनसै जों दा अफिसनिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय दा लान्च खालामनानै थांसै सानसेया अफिसाव जथाब नै दा ओंखाम जानोसै फाइनेलि बर'आ ओंखाम जानोसै दा एबारना दानो बिरलायलायबायमोन जोङो रं मार দিব লাগে তেতিয়া চাই পাও দেখা নাপায় ন टार्निं खिनिते स' मिथि आब'नि रुमखौ नागिरगासिनो बेखिनियावनो Your destination is on the left. लेफ्ट এইফালে এইটো स' आब'आ नै गेटआव जोंखौ नेगासिनो এইটো आसो भाले आब'खौ बाबरे आफ्टर 2 years maybe ना 1.5 बोसोर बारासो जाबायदां दिन जाबाय जों फनावल' रायज्लायहरो लिंहरथारा आलासि जानोबो 2 year हाइट बिसि खम
हाइट नङा खम नङा आरो गोजौसो थेंक इउ सो माच फंबाय आरो मोजां खालामना हरदो ना एडिटिं जागोन दे आं माला हरो गाना जे गोबावनि उनाव लोगो मोनदों फंबायखौ इसोर गुवाहाटियाव फैदोंमोन नालाय ओमफ्राय आंनाबो मोनसे माने माशापनि भिडिअ नोंथांमोनाथ' मिथिखागौ बिराद गोबाव जाबाय मोनसे ब्लगाव नुखादोंमोन शुट लानाय रिमालजों आंजोंनि बेखौ दाबोसिमबो आपल'ड खालामनो हायाखै एसे प्रब्लेम जाबाय थादोंमोन आरो ओंखायनो 2000 years later. माने दहायनिफ्राय बुखिबाय थादों रेकर्डिंखौनो खालामाखै क्या बात है Oh my god रेकर्ड मत कर बेखौनो रेकर्ड खालामाखै आंहा जि बुखिगासिनो आरामसो नायना बुंबावो नामा दिनैसिमबो आङो माने एडिट खालामनो हायाखै सब एसे प्रब्लेम जाबाय थानायखाय आं आपल'डबो होनो हायाखै स' ओंखायनो दिनै आगैया फैनायलाय आं लिंहरनानै आं भिडिअखौ आगैनो हरबाय दा ओमफ्राय नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन आगैखौ एडिट खालामनो होबाय आङो ना आगै मोजां एडिट खालामनो हरदो दे ओमफ्राय आगैखौ बयबो सापर्ट खालामदों मोजां मोजां ब्लग लाबोयो गोजान गोजानाव शुट खालामनो थांबाथाय स' आसा खालामदों नोंथांमोना बयबो सापर्ट खालामगोन एबारनि मासाबा एसे माने मा होनो स्टुडिअ'आवबो गाना खननाय जायाखै ओमफ्राय माबायदि जागोन नोंथांमोना माबायदि मोनगोन मिन्थिला ट्रेलारा नै साननै सानथाम ट्रेलारा साननै सानथाम उनाव नुसिगोन दे औ जेरै सिगां सापर्ट खालामबोबाय थादों बिदिनो सापर्ट खालामबोगोन होननानै आं आसा खालामदों आरो थेंक इउ सो माच एभरिवान थेंक इउ आगै दा बाय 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 लाभ इधर यू बाय इधर बाय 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 थ' दा आब' लोगो हमबाय दा थांसै बाय बाय ओइ दरजा खोल स' आब'खौ लोगो हमखांबाय दा जोंहा थांनोसै न'आव थांफिनसै स' भिडिअखौ नायबाय था ओमफ्राय आब'नि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे आंनिखौबो साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय स' गाइस जों दा न'आव थांसै नायबाय थादो Bye.